खाम सिफुं दामनानै मोसा खिन्थु केसेटनि बै फानि बाला डेन्स लाबाय थायो दा मोसादै हेल' वेलकाम बेक एगेन गाइस दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांखौ बयखौबो बरायहरबाय फाग्ला बायदि जादों बायदि नाहरो भिडिअ बानायनायखौबो आच्छा नुदोंना नुवाखैब्रा आंखौ बे केमेराजोंसो लानाय जादोंलै स' गाइस दिनैनि भिडिअआनो जाबाय दाथ' बैसागु बोथोरा फैगौ बैसागु बोथोराव लोंनानै हलायनाय बोथोर फैगौ आरो जोंना नै बावखुंग्रि फेस्टिभेलाथ' नटिस होबाय 12, 13, 14 बावखुंग्रि फेस्टिभेलखौ बानायनाय जागोन बावथ' जों गाखोसिगोन आरो बयबो गाखोनो होननानै मिजिं थिनायथ' दंखायोमोन बयनियावबो गोसोआव उसुखुथु उसाव बादाव मोनलाजोबनाय दाथ' मोननानै गोसोफ्रा गोजोनग्लायलाजोब्बाय खोमा बाल्थिंसे दैयाव बरफ जाहाङाव थब्ल'नानै थानायफोरबादि आच्छा गाइस जेखि जादोंला दाथ' बोथोरफ्राथ' समायबाय गासैबो जायगाखौनो समायना नुबाय नालाय ग्रिन नुजोब्बाय नुदोंना नुवाखै आंथ' मिथिलालै केमेराफ्राव आच्छा आंथ' मेगनजों बिराद साइस नुदोंलै आच्छा दाथ' जों बोथोरनि सोलायनाय गासैबो मिथिंगा बिखाखौनो जोबोद समायना नुबाय गासैबो गोथां गाब गाबाय आरो बे थैहां बरबां जानाय बिफांफ्राबो गोरलै बिलाइ मोननानै गोदान जिउ मोननायफोरबादि जाबाय आरो बिबार बारफुजोब्बाय गासैबो समायना नुबाय आरो बेफोर मिथिंगानि बिखाखौ बे बोथोरावनो सबसे समायनासिन नुयो आङो आरो नोंथांमोनाबो माबायदि नुयो बेखौ बुंदो आरो बयबो समायना नुखायो खोमा गासैबो दाथ' अखाबो हादों नै अखाया सानथामसो जाबाय हानाया दिनैसो एसे जोरोदों दा बे समावनो आं भिडिअ बानायबाय आरो भिडिअ बानायाथ' गोबावानो जाबायमोन नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैनो हाया मानो होनोबा माखासे नागारहायै जाहोन जादों आरोखि गाइस बे जाहोना जाबाय माबा बोसोरफ्रोमबो होनो बाबाबो गवा थारमाने एग्जाम बार होबाबो बे एग्जामानोसै आरो बेखौ लिरला सिबाय थानायावनो एसे बेस्थ' जादोंमोन गाइस ओंखायनो भिडिअखौ लाबोनो हायाखै ओंखायनो दिनै नोंथांमोननि सिगाङाव फैनो गोसो जाबाय थानानै गुरब्ला नुजाफैबाय आरो आच्छा गाइस नोंथांमोनाथ' दायो बुंनांगौ बाथ्राबो गैया ओरैनो नोंथांमोनजों दसे सावरायनो होननानै फैबाय आरो नैबे जोंनि जायगानि लामायावनो बे बिराद बरिया लामा बैहाय आसि गोलाव ओंखारलाबायो मोनायाव मानसिफोर थालाबायग्रा ओरैहाय दं नै पाबजि गेलेस्लागासिनो ओरैहाय बैबो एसे माबा गसंनानै नायग्रा आरो सिबाय मबाइल गैयाना ओंखायनो ओरै नैबे मोनना नायबाय थानांगौ खदै गलायलाङो एखमबा नायैनो आच्छा उन्दुबो ओंखारलायलांबाय आं नोंसोर इउटुबफ्राव एसे साबसक्राइबार बारायला होनानै माबानानै आंखौ माबा होबा एसे बेनो मबाइल बायना हरसिगौ आं अननानै माने दाथ' भइसफोरखौ माबायदि खोनादों मिथिनोबो हाला हमनोबो हाला आङो गाइस थारमाने बिराद खोलो थान्दा सानजानिफ्राय बार बारगासिनो आरो ओरै दिगा एसे मा जायो सानजा सा खना जायोना मायो बिनिफ्राय बिराद खोलो बार बारदों एसे भइस बै माबा आवाजफोरखौ फ्र लाबायनाय खोनास्लाजोबनो हागौ आरो गाइस एसे बेफोरखौ कन्ट्रल खालामनानै नायदो भिडिअखौ आरो जोबजासे नायथारदै गासैखौबो आरो नों नायबाय थानायखौथ' आं ओरैनो नायबाय थानाय नुबायलै नोंबो एसे साबसक्राइब खालामलाबायना थांदो आरो घन्टाफोरखौ थुसिलाजोबना थांदो आरो गारियाव डिस्टार्ब नायलाय बे गारिया बेसेबां डिस्टार्ब मालाय भिडिअ खालामो दावरावनो स' गाइस बिदिबा बाथ्रायानो जाहैबाय जोंनाथ' बे बावखुंग्रि फेस्टिभेलखौ आं बिराद गाखोनो गोसो दंमोन थारमाने बोसोरनै बोसोरथाम सिगाङावथ' ओरैनो केन्सेल थांबाय गाखोनोबो मोना जाबाय जोंनि फालिबोबाय थानाय सबसे जोंनि बे बावखुंग्रि फेस्टिभेलाव बोराय बुरि सेंग्रा सिख्ला सिनस्रि बायखानाय आबै आबौमोनासो गाखोनो फैयो बिनिखायनो जोंबो एसे दामब्रा महरै गाखोसिनो गोसो जानानै दंमोन दिनै नुनानै आंनि गोसोआ जोबोद खुसि आरो लाखौ हाला आरोखि स' गाइस बिदिबा बयबो मोजाङै मोजां थांलायदो आरो फैजोबलायदो आंनि भिडिअखौ नायदोंबा नायनानै बयबो आंखौबो जाय भिडिअ नायदों नोंथांमोना लोगो मोनगोन आरो लोगो मोनबा एसेसो रायदावदो आरोखि आरो दाथ' बैसागु फैगौ बैसागु बोथोरावथ' बयबो पिकनिक जालायगोन पिकनिक जालायनायफ्राव एसे मोजाङै मोजां जानानै हलायलायदो माबायदि बारा लाइसेन्स जाला दै बैसागुनि नामै आरो माबाफोरजों मोसादै खाम सिफुं दामनानै मोसा खिन्थु
केसेटनि बै फानि माला डेन्स लाबाय थायो दामोसादै बैसागुखौ बैसागु बायदि फालिदों गाइस एबाराव केसेटनि गानफोरजों दामाद्रलाबायसै सिंसिं फंफला लाबायनाय इंलिस गानजोंथ' दामोसाखा गाखुहैजोबगोन आं फुरा गासैजोबगोन बेफोरखौ खोनाबानो खोमाफ्रा थाल मारिजोबखायो आरो गाइस बेनिखायनो एसे जोंनि बर'नि कालसार बायदियै बर'नि माबाफोरजों मोसादो आरो बैसागुखौ फालिदो आरो बै बिदै गोजा गोजा गोमो गोमो फिस्लाबायनायफोरखौ एसे आंखौबो इनभाइट खालामना हरदो बोसोमनायफ्राव गाइस अब्ला भिडिअफोरखौथ' आं गोबाव खालामनो सानासै गाइस दा आं मन्त्रगिरि जादुगिरिबो नङा एसे आंनावबो एसेबां माने टेलेन्टबो गैया दा अब्ला गाइस भिडिअखौ आङो बारा गोबाव खालामला भिडिअखौ बावनो फोजोबनो होननानै सानबाय आङो भिडिअआ बांद्राय गोलावद्राय जायाबा नोंथांमोनाबो नायनो सुखुनाय नङा थारमाने आं इसेबां माने माबाबो नङा नालाय बेनिखायनो भिडिअखौ बावनो फोजोबनाय जासिगोन गाइस बाय बाय नोंथांमोना साबसक्राइब खालामदो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामस्लायदो आरो लोगोसे बेलाइकनखौ थुदो जाहाथे नोंथांमोना बयनिबो सिगां कुलटं होनहैगोरो भिडिअआ आंनिया हगारनाय लोगो लोगोनो अब्ला भिडिअखौ बावनो दोनथ'बाय बाय बाय